खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय आं दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरोना आं दा बर' बाजार दंफैयो भिडिअआ नर्मेल आरोना आं नोंथांमोननो मोनसे बेसाद देखायनो नागिरदों बे बेसादखौ आं दिन्थिनो नाजागोन आरो हमनानै ला नैबे मुलि दा बे मुलियाव माखासे सेन्टेन्स दंना नैबे सेन्टेन्सफोरखौ सिनायनो नागिरा दा जों मेगनजों नायोब्लाबो खायफानि मेगना सिनायनो नागिरा आरोना आंबो सिनायनो नागिरा एसे गोजान नायोबा सिनायनो नागिरा खाथियाव नायोबाबो फिसाद्रायनि थाखाय सिनायनो नागिरा आरोना बेखौ जोङो सिनायनो थाखाय मोनसे बेसादजों नायगोन आरोना बेखौ गेदेर नुगोन आरोना फेदेरखांग्राजों आरो बेखौ जोङो नायनो हायो मोनसे दुरबिन टाइपजों बे दुरबिन नङा एक्सुवेलि आं नोंथांमोन देखायनोसै बे बुस्थुजों जोङो बेखौ नायनो हायो आरोना बेनि नामा जाहैबाय मैग्निफायार माने बेखौ फिसा फिसा आखरखौ गिदिर नुयो आरोना नै आंनि मोखांखौ गिदिर नुबायना मोनला नै ओमफ्राय बेयो लाइटबो जोङो आरोना लाइट जोंबाय ओमफ्राय नैबे मुलिखौ नैबे नारायना टेल आरोना सानाय सुनायनि पेरालाइसिस गान्थि गन्थि बायदिसिना सानाय सुनायनि आरोना आं दा आदानि फार्मासियाव दंफैयो आरोना बर' बाजाराव बिजनिनि सिङाव बर' बाजाराव ओमफ्राय बे दानिखौ नैबे बानामफोरखौ जिथुनाखि सेन्टेन्सफोरखौ फिसा फिसा नुना बेखौ नैजों नायनो हायो आरोना गिदिर नुयो आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय गिदिर नुगोन र' लाइटखौ खोमोरनांगौ मोजां नुना मुलाव गिदिर नुयो बहुत गिदिर नुयो आरोना नैबे सिरसिखौ नाय सिरसिखौ फिसा नुयोना सिरसिखौ फिसा नुयो ओमफ्राय जेब्ला नैहाय होनानै नायगोन नायलाय सिरसिखौ नै जा गिदिर नुबाय ओमफ्राय बै बानाम फिसा फिसाखौबो गिदिर नुयो आरोना बानाम फिसा फिसाखौ गिदिर नुयो दा बेनो फिउआ बे मैग्निफायार आरोना बेखौ माखासे खामानियाव बाहायनो हायो अखा हाबायलै बानामखौ क्लियार नुयोथ' ओमफ्राय नैखौ होनोसै आं नैखौ बारस्रांस्रां ओमफ्राय गिदिरसिन नुबाय आरोना बेखौ होबा फिसा नुबाय नै गोजानाव नुबाय नैखौ होयोबा गिदिर नुबाय आरो सिनायसिन नुबाय आरोना बे मैग्निफायारजों बेखौ नायनो हायो ओमफ्राय लाइट होनो हायो लाइटखौ अखा हाबाय जानो लाइट होनो हायो हरावबो नायनो हायो आरोना लाइट होनानै एक्सुवेलि सानावबा मोदानो आरोना बेनो नै जोंना आदा सन्दाननि फार्मासि बियो नोंथांमोना जुदि फैयोबा बर' बाजारनि खाथि खालानो दङबा बेवहाय गोबां मुलि मोनो फार्मासियाव लांफैनो हागोन आरोना मोजां मोजां कुवालिटिनि मुलिखौ फानो बेवहाय दा नैफोर थावखौनो जोङो आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बाहायगासिनो दङ बे थावा सिरसिनि माबा आरोना बेनि दामा 180 हमनानै ला आरो लिटारनि बे थावा बेलेग कम्पानिनिबा बिराद दाम जागोन आरोना ओमफ्राय बियो नेचारेलि जेबो जेनेबा केमिकेल बिदि बाहायनानै बेखौ माखासे बिबार बिलाइ बायदिसिना माबानिफ्राय बानायदों आरोना बे मोनसे कुवालिटिनि आरो नैहाय दङ हलानो आं खोन्थानो बे मानि थाखाय मोजां बेखौबो आं देखायनोसै नैहाय लिरनाय दंखायो बेखौ बे थावखौ मायाव बाहायनो हागोन ओरैनो बेखौ एक्सुवेलि मासाज स्पन्डाइलाइटिस जेनेबा बिदि जराफोरनि गोदना जरा सिनस्रि जरा पेरालाइसिस फेसियेल पेरालाइसिस टर्टिकल्स अफ फ्रजेन शोल्डार रिलिफ स्पाम्स क्रेम्स एन्ड टन्स अफ द मास्केल्स बिदि माखासे देहानि सानाय सुनाय जरा जरि गान्थि गुन्थि बेफोरबायदि आरो ओरैनो जोङो जेनेबा मोजां मोननायनि थाखाय बडि मासाज बेफोरनि थाखाय बडि सानाय जेनेबा जोंनि मोदोम सानाय बेफोराव बाहायनो हायो आरोना दा जोङो मेगन गोजायै नायोबा नैबे आखरखौ सिनायनो नागिरा दा मबाइलावसो गिदिर नुदों खिन्थु जों मेगन नायोबा बहुद फिसा नुयो आरोना बेखौ सिनायनो थान जायो बेनिखायनो नैबे मैग्निफायारजों नायोब्ला जोङो स्रां नुयो आरोना बे खामानि होयो आरो बेनो नै आं जोबनायाव मोनसे नोंथांमोननिसिम मोजां खौरां आरोना जोंहा रबिबार फैगौ सानदेआव 4 सेप्तेम्बराव जोंहा बेंगालरनिफ्राय आयुर्वेदिक डाक्टर फैगोन आरोना सिरसिनि रोदायाव रांनानै नायो आरोना बे डाक्टरा बेयो जोंनि बे बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव फैगोन जुदि नोंथांमोना बेमार आजारजों बा देहानि जेंनाजों भुगिना दङब्ला न'खराव बा नोंथांमोना बा गामि ओनसोलाव दङब्ला नोंथांमोना खौरां हरनो हागोन बा बिथांमोनखौ फैहोनो हागोन आरोना जोंनिया नायनाय चार्जआबो 200ल' ओमफ्राय बाखि मुलियाबो एथबां दाम नङा दा बेखिनिखौनो बुंनानै आं भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर गोजोन्थों।